खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी तामुलपुर जिल्ला दुवारकुसि थाइजौबारिनि आजिरा मोननाय इन्सपेक्टर अफ सीआरपीएफ नरेन चन्द्र बर'खौ रायजोफोरा दोलोनोगोरै बरायदों। गोबाव सम सीआरपीएफ रौनिया हान्जायाव थानानै बिमा भारत हादरखौ सिबिनाय नरेन चन्द्र बर'आ आजिरा मोनबाय। थांनाय 1985 इं मायथाइनिफ्रायनो सीआरपीएफआव हाबनानै 41 बोसोर बिमा भारतखौ सिबिबोदोंमोन नरेन चन्द्र बर' बिथाङा। बिथांनि आजिरा मोननायखौ लानानै मोजाङै मोजां सफैनायखौ गोजोननायजों तामुलपुर जिल्ला दुवारकुसि थाइजौबारि गामिनि रायजो राजाफोरा बेन्ड पार्टी खाम जथा सिफुं सुनानै मोसानायजों दोलोनोगोरै बरायो। बेजों लोगोसेनो थाइजौबारि गामि आफाद आरो थाइजौबारि लाइमोन आफादा नरेन चन्द्र बर' बिथांखौ माननि बिलाइ होनायजों लोगोसेनो आर'नाइ फालि होनानै खुलुमनाय आरो मान होनायजों बरायदों। मख'नो गोनांदि इन्सपेक्टर अफ सीआरपीएफ नरेन चन्द्र बर'आ काश्मीराव थानानै सुथुरनि आखाइनिफ्राय बिमा भारत हादरखौ रैखाथि होनायाव कामान्डार जानानै दैदेनदोंमोन। बिथाङा सुथुरनि हेंथायै अपारेशन जानाय समाव गोबां खेब बाहागो लादोंमोन, जायनि थाखाय सरकारनिफ्राय सेन्ट्रेल डीजी डीआईएस मेडेल आन्तरराष्ट्रीय सेवा पदक कठिन सेवा पदक बायदि बान्थाखौ बिथाङा मोननो हादोंमोन। आं थाइजौबारिनि आबौ आबै आदा बाजै आरो आदै दादैमु आंनि फिसा फंबायफोरखौ दायबोदों। जोंनि बिसोरखौबो रायजो राजायानो गोदोर आंनिखौ खनसे खुलुमनाय जाबाय नोंसोरनिसिम। आङो थाइजौबारिनि गेजेराव एसें दिननिफ्राय इयाव थानानै थादोंमोन। बे साननाय समाव आङो बहुद खस्थ'यै खामै आं साकरि मोननाय जादों। बेनि गेजेराव आं आखा खालामदोंमोन जे साकरि मोननाय लोगो लोगो उनाव रायजोफोरनो मोनसे गोदान मोजां थांनानै मोनसे पार्टि होगोन होननानै बिनिफ्राय बुंदों। दिनै आं 41 बोसोर दायो 41 बोसोर साकरि मावनानै डेस्क बाख्रियाव जारौ दोननानै आं थाबायनानै दिनै मोजां खुबियाव आंनि रायजो राजानि सिगाङाव गोजोननानै इयाव मोनफैनाय जाबाय। बाखि जोंनि रायजो राजायानो आंखौ बहुद मोजाङैनो खुलुसा खालामनानै आंखौ दिनै सन्मान खालामदों। बेनिखायनो आं रायजो राजाखौ हदायबो खुलुमगोन होननानै आं बुंगोन। जि समाव आङो रायजो राजाखौ माबाफोर जायोब्ला बेफोर सहाय खालामनो थाखाय आं मौजुद दङ। फिसा फिसौआ जाहाथे आंनिफ्राय किबा माबाफोर सोंनो फैयोब्ला बेफोरखौ आङो देहा होगोन आरो आगोलावबो आंनि रखम बारायना थानो हागोन होननानै रावखौबो मोजां सबनि जायगायावनो आं मोजां आखाइदो बिसोरनो खिन्थानानै गारदेन खालामना लाना थांनायनि कारणे सुबिदा लागोन आं साकरि जिथिया हाबदोंमोन बेनि उनाव एकदम काश्मीर भियाव आंनो उग्रबादिफोरनो फैदो निजेनि कामान्डार जानानै आंनि लोगोफोरखौ बासायना लाना फैदो। बेनिखायनो आंखौ खै मेडेल मोनदो। बे मेडेला जाबाय आंनि आखायाव दाबो आंनि मौजुद दङ। बेनिखायनो आं बहुद रायजोनि आरो सरकारनिफ्राय मोजां हाबा मावनायनि कारणे आंखौ बे समाव बेबहार खालामनानै हरदों। बेनि थाखाय आं बहुद सरकारखौबो भाबियो असम सरकारबो जाहाथे सोरबा मोजां थांनाय गथ' फिसाफोरखौ साकरि मोननायफोरखौ मोजाङै सुबिदा खालामनानै होनो हायोबा बेनिफ्राय आङो बहुद माबा खालामनाय जादों। आं आगोलाव फरायनाय समावनो सेस्था खालामबाय थादोंमोन। दिनै फुंनिफ्राय खारनाय फुनाय मानाय 13/7/2019 आं जादों। बिदियाव भर्ति जानानै 9 माह ट्रेनिं जानानै आं काश्मीराव थांदों। उग्रबादिफोरजों आं मुलाकात खालामनानै सेस्था खालामै आंखौ नागिरदोंमोन जे बे मानसिखौ आं बुथारनो कारणे आङो गावनि जिबनखौ देहा लानानैबाबो आङो आगे बारायनानै बे मानसिखौ मोजां खालामना लाना फैदो। आं 6 बोसोर थादों काश्मीराव। बेनिफ्राय असमावबो थादों, नागालेण्डआव थादों, मणिपुराव थादों, ओमफ्राय छत्तीसगढ़ थादों। छत्तीसगढ़ थांनायाव आरो बेनिफ्राय झारखन्डआव थादों। चारिउफोराव अल इण्डियानि गुदि होनना बुंनो हागौ। मोननै स्टेटआव आं थांनो हायासै खारन आंनि समाय गैलामोन। दिनै 7 बोसोर बैयाग जानाय लोगो लोगो सरकारा आंखौ बिदाय खालामनानै न'नि मोजाङै हेगारहरनाय जाबाय। बर'फोरा जोंखौ लामा गेजेराव थांनाय समाव आर'पि थांनाय बा गेजेर माबाफोराव डिउटिफोर थांनायफोराव जोंखौ एटाक खालामोमोन। एटाक खालामबा जों निजेनि जिबनखौ बासिनानै इसोरखौ मुलाकात खालामना जों इसोरखौ खतम खालामनानै जोङो आगे बारायना थांदों। बेनिफ्राय जों बहुद मानसिफोर बिदाय मोन्दों आरो सोबानो एखेलगे हाया। बे 41 बोसोर साकरि मावनानै रावबो ए रखम खालामनानै खिथिनो हायाखै होननानै मानसिफोरा बुंनायसै आंनि अफिसारफोरा। खुलुमबाय। गिबियावनो आर'नाइ आरो बड'लेण्ड निउस बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर, लोगोसे नायगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय। जोङो बिथाङा जिहेथु 41 बोसोर
CRPFनि इन्सपेक्टर जानानै कनस्टेबलनिफ्राय CRPFनि इन्सपेक्टरसिम बिथाङा रेंक लानानै आजिरा मोनबोबाय। बे आजिरा मोननायाव दिनै जोंनि गामि आफादा बिथांखौ गाजा गोमजायै बरायनो मोननानै जों जोबोर खुसि। जाहाथे माने उननि समफोरावबो जों बेफोरबायदिनो बरायनो मोनबाय थायो बेखौ आसा फारिनाय थाबाय। दा बिथाङा जिहेथु माने 46 बोसोर भारत बिमाखौ सिबिबोबाय, बेयाव जोंनि गामिनिबो एसे गोग्गाथाव खोथा। बिथाङा जिहेतु माने जोंनि भारत बिमाखौ माने गावनि जिउखौ दान होनानैबाबो फालिनायनि थाखाय बिथांनिसिम गामि आफादनि जानानै रोजा रोजा बिथांखौ साबायखर बावहरदों। आरो इयुनाव जाहाथे जोंनि गामिनिफ्राय जाहाथे बेफोरबायदिनो जोंनि लाइमोनफोरा नांथाब नाजानानै बिथांनि बायदि जाहाथे माने मोजां साख्रि मावनानै जाहाथे जोंनि गामिखौ जौगानाय आरो गोग्गा होनायाव हेफाजाब होयो, बेखौनो आं आसा फारिनाय थाबाय। सावस्रि बिथाङा आजिरा मोनबोनानै जोंनि गामि आफादजों सिगाङाव जेरैबायदि गोरोबनानै माने संसार जादोंमोन, थिग बेफोरबायदिनो इयुनावबो संसार जालाङो। जोंनि गामि आफादजों गोरोबनानै जाहाथे गामिनि बायदिसिना हाबाफारिफोराव फैनानै बिथाङा बाहागो लाफैयो आरो बिथांनि देहा सोलेरा जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जाहाथे मोजाङै मोजां थायो, बिथांनि जिउआ गोलाव जायो, बेखौनो आं आर'ज खालामनाय थाबाय। लोगोसेयावनो बिथाङा जाहाथे जोंनि गामियाव दिनै माने सिगां दङमोनब्लाबो दा तुलसिबारियाव बिथाङा न'थि लुदों, थेवबो बिथाङा जोंनि गामि आफादजों जाहाथे फैनानै आगानसे आगाननै गोरोबनानै जोंजों माने उन्दै उन्दै गथ'फोरनि जौगानायनि सोमोन्दै सायाव एसे माने हेफाजाब होयो आरो गामिनि खायसे गाज्रि बारहावाफोरखौ फोसाबनायाव बिथाङा जाहाथे माने मदद हेफाजाब होयो, बिथांखौ आं गुरै खावलायनाय थाबाय। बेखिनिखौनो बुंबाय आङो।